आबसुनि सिगांनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा देरहागोन मानो होनोब्ला बिथाङा दिनै हारिनि अलखद समाव गोबां बाथ्रा बुंदों जोंनि दानलाय सलाय जानाय समाव आन्दलन समाव बिथाङा गोबां बाहागो लादों इभेन माने सरकार हाग्रामानि सरकार समाव जि समाव मुस्लिमफोरजों बर'फोरजों सावथालजों बर'जों नेपालिजों बर'जों दावराव जादोंमोन बे समाव बिथांमोना हाबसु खामानि मावनानै बिथांमोना सान्थिखौ लाबोदों बे बिपिएफनि गेजेराव दिनैहाय सनितपुर धेकियाजुलिनि थाखाय मोनसेबो एक इन्सि खामानि मावाखै बिसोर दिनै बाजेटखौ 4 मासनि खालामदों आरो बिसोर मास फार्स्टसिम 5 निसिल' खालामगोन वार्ल्डआवनो इन्डियायावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआ दिनै केन्सारनि बे बेमार दा बेनि थाखाय जों बेयाव केन्सार इन्स्टिटिउट नांगौ बा जों हस्पिटाल नांगौ बा बेनि थाखाय मोनसे रिसार्च सेन्टार नांगौ दिनै बेफोरखौ साना खालि थिखा आरो फैसा गावसिनि कम्पानि बानायनाय गावसिनि हा हु बायनाय बिल्डिं बानायनायाव कम्पिटिसन खोनादों दायो 2 लाख थाखा होदों होननानै बिटिआरआ गालांनाय प्रमद बर'आ गालांनाय 300 क्रर बिथांमोनखौ बे फैसाखौ बिसोर मा खालामदों इयुथफ्रा दिनै गावसिनि खुरमाफोरनि गेजेरावनो 2 लाख राननानै बेखौ मा खालामदों माखासे मानसिफोरनि थाखाखौ 50,000ल' गालांनानै 1.5 लाखखौ बिसोरो लांफिनदों बिराद गिदिर गें बिसोरो नुवाखै नोङो दुर्गा दासआ मा खालामदों 2 लाख थाखा जानानै सासे थिकादारनिफ्राय आरो बिनि सिगाङाव खालायगावनि पार्टी अफिसाव बिसोर बुख्लाबलायनाय जादों पार्टी फाथायहरदों जों नुबोदों 17 बोसोराव बिदि अयनाय खालामनाय आथुवा कम्बलखौबो दिनै मानसि नायै जोंथ' बिएलटिआवबो दंमोन जों आबसुआवबो दं जों भलन्टियार फर्सआवबो दं दिनै जों बरन'गा आनसलिक दाना होदों टंला आनसलिक दानानै होदों जों पानेरिखौबो दैदेनदोंमोन हरसिंगाखौ दैदेनदोंमोन जोंनि समाव बिदि नङामोन नाथाय जेब्ला पार्टी दाब्लाय दिनै जोंनि गेजेराव थैलायबाय बुथारलायबाय आरो बिदिनो दिनै जायफ्रा पावाराव थाबाय दिनै बिथांमोना सोरखौबा मनग्लाबदों सोरखौबा जोख्लायदों सोरखौबा बिसोर खुदुमदों सोरखौबा बिसोर जिनारि खालामदों सोरखौबा बिसोर बिदिनो न'खरफोरखौ दंस' खालामनानै होदों खुलुमबाय जिथु फैगासिनो दङ आसाम बिधान सभा बिसायख'थि फैगौ एप्रिल दाननि जि 9 खालाराव बे बिसायख'थिया खुंफुंजागोन जितु बिटिसिनि मोन 15 बियाबावबो जितु बे जि बिसायख'थि बेखौ खुंफुंनो थाखाय दिनैनि सानाव साखाफारा जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो बे समाव दं आङो नैबे 42 नं उदालगुरि बिधान सभानि सिङाव थानाय नैबे हरसिंगा ओनसोलाव आरो बे हरसिंगा ओनसोलावनो आंजों सासे सुबुं दङ जाय बिथाङा गोलाव सम जितु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान रुजुननानै हारिनि थांना थैनायनि थाखाय खामानि मावबोबाय आरो बेजों लोगोसे आथिखाल दिनैनि सानाव सासे समाज सिबियारि हिसाबै मिथिजानाय बिथां माटियास बरगयारि आरो आं बिथांजोंनो दिनैनि सानाव जे नैबे बिसायख'थिखौ लानानै जितु मोनफ्रोमबो आयदानि सायाव आङो सावरायनो होननानै दंफैयो जे बिथाङानो जाहैबाय माटियास बरगयारि आरो बिथांजोंनो जों दिनैनि सानाव गोबां बाथ्राखौ जों सावरायगोन नोंथांखौ गिबियाव जोंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय खुलुमबाय आं नोंथांमोन बे बड'सा निउसनि गासैखौबो आं खुलुमहरबाय आरो बे बड'लेण्ड ओनसोलनि गासै बर' रायजो राजा आरो गासै हारि माहारिनि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनाय जाबाय आচ্ছা मोनसे सर्सा जितु दा दिनैनि दिनाव नुनो मोन्दों जोङो आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै एबसुनि बिबारनिफ्राय ओंखारनानै राजनितिक जे राजखान्थियारि हान्जायाव जइन जाफैबाय आरो बेजों लोगोसे जितु नैबे फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय 42 नं उदालगुरि बिधान सभायाव बिथाङा इउपिपिएल हान्जानिफ्राय गेलेनो थांगासिनो दङ नोंथाङा बिनि सायाव मा बुङो आं बेखौनो बुंगोन जिहेतु जोङो उन्दैनिफ्राय 86 निफ्राय जोङो बड'फाजों थाफानाय मानसि जोहोलाव बालिराम बर'जों थाबोनाय हरेन्द्र बसुमतारीजों थाबोनाय गालाबाथामोनजों थाबोनाय जोङो उन्दैनिफ्राय जोङो हरिसिंगा आनसलिक पानेरि आनसलिक टंला आनसलिकखौ जों दैदेनबोदों आरो जोङो आन्दलननि गेजेरजों फैनाय मानसि बेखायनो आंनि मुङा माटियास बरगयारि आं एक्सुवेलि मेरबांसुवानिमोन पानेरिनिमोन आं बाव 30 बोसोरसो जाफैबाय बे हरिसिंगा बे मान्थिगिरि ओनसोलावहाय आं रायजो जादों दा आं बेखौनो बुंगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव दा जेरैबायदि दावराव दावसि जानाय राजनितिक दावराव दावसि जानाय फैबाय थानाय 9 तारिख एप्रिलाव जानो गोनां नैबे बिधान सभानि जेनाखि इलेक्सन बेवहाय आङो दिपेन बर'खौ बेखौनो बुंगोन बिथाङा सासे दक्षता बिथाङा सासे हारि अनफावरि बिथाङा दिनै गावनि साख्रिखौ गारनानै दिनै बियो 25 बोसोर डिस्ट्रिक्टआव बा गुवाहाटीयाव इउनिभार्सिटियावबो बिथाङा दायित्व लाबोदोंमोन आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टखौबो बिथाङा दैदेनबोदों दिनै बिथाङा खेबथाम सेन्ट्रेल आबसुआवबो बिथाङा दिनैहाय आफादगिरि जाबोबाय बिथांखौ जों मिथिदों बिथाङा दिनै आबसुनिफ्राय ओंखारनानै दिनै हारिनि मोनसे पलिटिकेल जेनाखि जोंहा मावनो गोनां गोबां खामानि दंबावो सनितपुर गहपुर आरो धेकियाजुलिनि बे ओनसोलनि खामानिया जथेस्थ दंबावो जों बिटिआरखौ मोगथाङाव महर होनांगोन जिहेतु बियो दिनै दासिमबो हाबदान जानानै दङ आरो गोबां गामि सोबावनो गोनां दं समस्ति दानो गोनां दं बेफोर खामानिखौ दिनै आबसु एनडिएफबि आरो इउपिपिएफ मावगासिनो दङ आरो बेखौ अनलि
इउपिपिएलआवल' मावदों कुनु बेखौ गुबुन पार्टिया मावाखै बिसोरो जोगारदोंमोन केस होदोंमोन आरो बिसोर दिनै भट लानानै भटखौ दिनै गफुर धेकियाजुलि सनितपुरा होबाय दिनै भटखौ लानानै जुदि बिसोरनि थाखाय मावना होआबा डेभेलपमेन्ट जेबो मावना होआब्ला दिनै बिथांमोना गोदाव सोराव जागोन आरो जों बेखौनो सानदों जोंहा मोनसे मिजिं दङ जोंनि रायजोखौ संकस्त जुदि जों गफुरसिन खालामनो हायोबा बड'फानि सिमाङा 90% जागोन आरो जोङो 30% गेजेराव जों 40% जाहैगोन जोङो मोनसे सेपार स्टेट मोनहैनाय जों समान जाहैयो माखासे फाइनेन्सआ जुदि डाइरेक्ट फैयोब्ला आरो 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला बेयो दिनै जोंनि बर' हारि बा गुबुन गुबुन हारिनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर स्टेटनि सिङावनो मोनसे स्टेट जाहैगोन दा बेफोरखौ मावनायाव जोंनो गोरों गोरा मानसि नांगौ आरो जों नुहुरदों दे बिपिएफनि गेजेराव दिनैहाय सनितपुर धेकियाजुलिनि थाखाय मोनसेबो एक इन्सि खामानि मावाखै बिसोर दिनै बाजेटखौ 4 मासनि खालामदों आरो बिसोर मास फार्स्टसिम 5 निसिम खालामगोन जोंनि थांखिया बेनो जों गासै बर' माहारि जिहेतु बिथांमोनाबो आन्दलनकारिमोन बिथांमोनाबो दावहायाव गोबां मानसि थैदों गुफुराव धेकियाजुलियाव आरो बिसोरखौ दिनै आर्मि पुलिसफ्रा बिराद अयनाय खालामदों बेखायनो बै मानसिखौ जों बजबनानै ग्रोम ग्रोम जों रायजो जानो सानदों दा बेखौ सिमांखौ जाफुंहोनो थाखाय दिनै सेन्ट्रेल आरो स्टेट बे सरकारजों बै बिजेपि सरकारजों नांनानै जों लाबोनो थाखाय दिनै गोरों मानसि नांगौ दिनै बेखायनो इउपिपिएलआ दिनै बे जोंनि आबसुनि सिगांनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ लाना फैदों आरो उदालगुरि बे जोंनि एसटि कनस्टिटिउसनाव बिथांखौ दिनै बिजाथि महरै होबाय आं बिथांखौ गोरबोजों हामग्लायहरो आरो खुलुमहरो आरो बिथाङा देरहागोन मानो होनोब्ला बिथाङा दिनै हारिनि अलखद समाव गोबां बाथ्रा बुंदों जोंनि दानलाय सलाय जानाय समाव आन्दलन समाव बिथाङा गोबां बाहागो लादों इभेन माने सरकार हाग्रामानि सरकार समाव जि समाव मुस्लिमफोरजों बर'फोरजों सावथालजों बर'जों नेपालिजों बर'जों दावराव जादोंमोन बे समाव बिथांमोना हाबसु खामानि मावनानै बिथांमोना सान्तिखौ लाबोदों बिथाङा गोरों आरो दिल्लीयाव दिसपुराव बिथाङा आखाइ दङ आरो जों सानो बिथाङा देरहानानै गोबां रुल लागोन आरो खुनु जाथिनि बिथाङा एगेन्स्ट नङा खुनु आदिबासिनि असमियानि राभानि नेपालिनि बा गुबुन जाथिनि बिथाङा बिदि सुथुर नङा आरो बयनिबो डेभेलपमेन्टखौ मावगोन जों मिथियो जोंनो गोरों नांगौ जायहा हारिनि फिरफिलाजों फैनाय जायहा जोंनि दुखु सुखु बुजियो जायहा जोंनि बर' हारिनि मोदैखौ नुबोदों जोंनि सिगांनि जाय बर' हारिफ्रा दिनै दुखुआव दं बेखौ बिथाङा मिथियो दिनै जों मिथियो बिथाङा रन्जन दैमारिनि थाखायबो गोबां खामानि मावदों दाखालिबो थांनानै बिथाङा लोगो हमहैदों जेलाव दिनै मानसिफ्रा बुजिया नाथाय सोरबाया मावो सोरबाया सनमान क्रेडिटखौ लायो आरो बेसेबां गथ'फोर गबाय दिनै आफादनि गथ'फोरनि दिनै जेलाव दुखु दङमोन बिथांमोनखौबो बिथांमोना आबसुनि मानसिफोर आरो बिदिनो इउपिपिएलआ मा खालामदों दिल्लीयाव हम मिनिस्टारजों रायलायनानै आरो माखासे क्राइम ब्रान्चनि मानसिजों रायलायनानै बिदिनो आइबिनि बिथांमोनजों रायलायनानै दिनै बख'दों भुटाननिफ्राय बख'दों जेलनिफ्राय बख'दों बेखौ गासिबो आबसु आरो इउपिपिएलआ मावदों नाथाय मानसिफ्रा दिनै बिथांमोननि मावनायखौ क्रेडिट होनो गोसो गैया सनमान होनो गोसो गैया बेखायनो आं सानो जों एबार बे देग्लायनि माबायाव इलेक्सनाव जोङो बे उदालगुरिनिफ्राय दिपेन बर' सारखौ जों देरहाहरगोन आरो गासैबो जोंनि धोरोमनि मानसिफोर गासै हारिफ्रानो दिनै ज' जादों बिथांखौ गोरों मानसि देरफुनाय सेंग्रा इयां लेडार मानो होनोब्ला दिनैहाय बेवहाय जोंनि थांनाय बोसोराव जों गबिन्दखौ हरदोंमोन बिथाङा दिनै जे मावबाय बिथांनि धन्यबादसै नाथाय जायखौ मावनो हायासै बेखौ जों निमाहा होयो बिथाङा बोरायबाय थाथ'बाय आं बेखौ हामबाय होनदों नाथाय बिनि सिगाङाव जों रिहन दैमारि दंमोन बिथाङा 20 बोसोर दिनै बिथाङा उदालगुरियाव दंमोन जोंनो हरदों 2001आव जोंनो बिथांखौ जबरदस्ति लेक्सार मारे जौमोनसिखौ होसोलायनानै जोङो दिनै रिगिं खालामनानै जों हरदोंमोन जाथिनि खामानि मावनांगौ नोंथाङा गोरों मानसि नोंथांनाव थाखा दं होननानै जोङो जबरदस्ति जोङो हरदों पानेरियाव जोंनो पुर्न दैमारिजों आंजों जों दायित्व गोलैदोंमोन नाथाय जों बिथांनिफ्राय सिंग्रा थरसेबो जों जायाखै जों सनमान होयो बिथाङाबो मावदों नाथाय जेरैबायदि मावनांगौ बिदि हायाखै माने बेवहाय जेरैबायदि इनस्टिटिउट लाबोनांगौमोन फरायनायनि इन्जिनियार कलेज मेडिकेल कलेज बा माबा मोनसे इउनिभार्सिटि माबा मोनसे कर्स सेन्टार नाथाय बिथाङा लाबोनो हायाखै खालबार बानायदों दलं बानायदों बान्दो बानायदों बेफोरखौथ' नों फैखायो बेखौ नों सरखारि हरखानाय नाथाय जोंनो माखासे फरायनायनि दा नों जोंनि उदालगुरिया मोनसे केन्सारनि मोनसे दोहौ जादों न'खरफ्रोमबो केन्सार दं वार्ल्डआवनो इन्डियायावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआ दिनै केन्सारनि बे बेमार दा बेनि थाखाय जोङो बेयाव केन्सार इन्स्टिटिउट नांगौ बा जों हस्पिटाल नांगौ बा बेनि थाखाय मोनसे रिसार्च सेन्टार नांगौ दिनै बेफोरखौ साना खालि थिखा आरो फैसा गावसिनि कम्पानि बानायनाय गावसिनि हा हु बायनाय बिल्डिं बानायनायाव कम्पिटिसन जों नुदों बिथांमोनखौ बेबायदि इसिबां अयनाय खालामनाङा सासे मानसिनि इसिबां थाखा नाङा जोंनो दिनै ख्रिस्टानफोरनो बा मुस्लिमफोरनो जोंनो मा नांगौ 6 फुट नांगौ जोंहा रायजोआव दंखायो जोंनो इसिबां हा हु बिल्डिं नाङा इसोरा जे हरदों बेखौ जोङो एक्सेप्ट खालामनानै जों मोजां संसार जानांगौ जोंनि गोरिबफोर दं ओंखाम मोनजायै लेखा फरायनो मोनै जों बिथांमोनखौ नायनांगौ जों खोनादों दायो 2 लाख थाखा होदों होननानै बिटिआरआ गालांनाय प्रमद बर'आ गालांनाय 300 क्रर बिथांमोनखौ बे फैसाखौ बिसोर मा खालामदों इयुथफ्रा दिनै गावसिनि खुरमाफोरनि गेजेरावनो
2 लाख राननानै बेखौ मा खालामदों माखासे मानसिफोरनि थाखाखौ 50,000ल' गालांनानै 1.5 लाखखौ बिसोरो लांफिनदों बाव हाग्रामानि अर्डार दं गावसिनि हाइखामानि अर्डार दं होननानै जों दिनैहाय फेसबुकआव इउटुबाव जों नुनो मोन्दों भाइरेल जादों माने इउथनि बिपिएफनि इउथफ्रा मा खालामदों गावसोरो 2 कोटि 3 कोटि लानानै गोदान गारि बायदों हा लादों न' लुदों बेनिफ्राय आबसुखौ गाज्रि रायदों इउपिपिएलखौ गाज्रि रायदों बिथांमोना जों मिथियो बिसोर बबे दैमानिफ्राय फैनाय जेब्ला जों आन्दलन खालामदोंमोन बिथांमोना दिनै दुदु जाग्रामोन गाइखेर जाग्रामोन नाथाय बिथांमोना दिनै बिनि फैसा लायो मालाबा बिजिपिआव हाबो मालाबा आबसुआव थायो मालाबा नांगलाव थायो बिदि थानानै बिसोरो सोरबा प्रमद बर'खौ रायनानै सोरबा नों दिफेनखौ रायनानै सोरबा आबसुखौ रायनानै बिथांमोना थाखा लुथिगासिनो दङ दिनै बिसोरो समाजनि जेबो मावा समाजनि अलखद समाव बिसोर थाया जों नुदों जोंनि हरसिङावबो बिदि माखासे मानसिफोर दं गोबां 2 नम्बर मानसिफोर दं जों बुङा आबसुआ गासिबो सलिड जों बुङा इउपिपिएलआ गासिबो सलिड नाथाय बिनि गेजेराव जाथिनि आरो हारिखौ दानायाव बड'लेण्डखौ दाफुंनायाव गासै दायित्वआ दिनै इउपिपिएलनि आरो आबसुनि मानोना बिसोरो 2020नि 27 जानुवारियाव जेनाखि गोजोन गोरोबथा जाबायबो बिसोरो सेक्रेटारि बेखायनो बिसोर दायित्व दं दा बेखायनो जों बिसोरखौ हरनांगोन दिनै रिहन मोना मात्र बिसोरो साखिल' जादों हाग्रामाया साखिल' जादों बिसोरहा सिमां गैया बिसोर दिनै गुबुन हारिनो एसटि होगोन गुबुन हारिनो हा होगोन होननानै थगायनानै भट लानानै दिनै बिसोर मा खालामगोन बिजिफोरजों सिरि बिसोर एलायन्स खालामनानै कौशल बानायनानै दिनै बिथांमोना देरहाबाय आं खुलुमो दिनै बिसोर दिनै 28टा मोनबाय खाम्फाया थांदेरबाय दिनै 29टा जाहैबाय बिसोर बिजेपिखौ मानो लादेरखो जेब्ला इउपिपिएलआ बिजेपिजों थादोंमोन बे समाव बिसोर आरएसएस जाजोब्बाय बर' हारिखौ फानबाय थगायबाय फानजोब्बाय बेसेबां हाजारनि फानबाय होनलाबायबाय दिनै गावसोर मानो दिनै गुबुन हारिखौ लाबोनानै मानो सरकार दाखो दिनै मानो बिसोर फानखो दिनै आसामनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया 2 तारिख आगस्टआव थांनाय बोसोरनि 2 तारिख आगस्टआव बेंबारि हाइस्कुलाव बुंफैदों दिनै बर'फ्रा एसटिफ्रा मानो दिनै मोननै लायो मानो दिनै 60 लादों मानो बिसोर दिनै ट्राइबेल डेभेलपमेन्ट नांगौ मोनसेखौ जों सिफायना होगोन होनना बुंदों दिलीप शइकिया बायदि मानसिया बुंदों बे एमपि आरो प्रेसिडेन्ट बिसोर बुंनाया मोनसे इफेक्ट जायो आरो बे मोनसे आयेन बायदि जाहैयो बेखायनो जों गिनांगौ बिसोर दिनै धोरोमाव आखाइ होदों ख्रिस्टमास जों मोजां खुंनो हाया बबेबा कनभेन्टआव बबेबा सेन्ट मेरिसआव थांनानै बिसोर मा खालामो बज्रंखौ थिनहरो हिन्दु फरेस्टखौ थिनहरो आरो बिसोर मोनफ्रोमबो धर्मआवनो बिसोर आखाइ होयो आरो फिसा जातिखौ बिसोर मनग्लाबगोन दिनै बिसोरो जोंनि बर' हारिखौ जोंनि बे गोजोन ओनसोलखौ बिसोर दिनै सिख'ना लानो थाखाय बिसोरो रोदा सुफैदों दिनै टंला बायदिखौ हगारनो नागिरदों दिनै बिसोरो तामुलपुरखौ हगारबाय माखौबा हगारबाय बिजेपिनो जोंथ' बिदि हगारा दिनै आं इउपिपिएल नङा नाथाय आङो दिनै उन्दैनिफ्राय आबसुआव थानाय हिसाबै जेराव आबसु थायो जों बाव थायो आरो जों एक्स वर्कार आरो जों समाज सिबियारि आरो जों जेरावबो आखाइ दं बेखायनो आं खावलायहरदों बिपिएफखौबो बिसोरो बिजेपिनिफ्राय आउट जानांगौ जेरै इउपिपिएलआ आउट जाबाय आरो बिदा फंबाय बायदि जों बिसोरखौ बिदा गिदिर हिसाबै जों मानियो जोंनो दंमोन गोदो जोंबो दंमोन बिथांमोनजों नाथाय बिथांमोननि दाखु गुन्दा बायदि खामानि मावनाय जारौ हिन्जावफोरनि थिखा होनाय जोंनि दुखियाफोरनि न'खौ हाजार 2 नम्बर नाम बुंनानै बिसोर थाखा दिहुननानै जानाय बेफोरखौ नुनानै जों गोसो गाबनानै जों ओंखारबोदों जों थानो हाया मानो होनबा जों धोरोमनि मानसि दिनै बिसोर थगायो धोरोमाव बेलेग खोथा बुङो बैयाव बेलेग बुङो बेबायदि जों हारिया जेबो जाया जों दुखियाफोरनि थाखाय मावनांगोन गोबां खामानि मावनो गोनां दंबावो हारियाव ओनसोलाव जोंनि हरसिंगा बायदिया दिनैसिम जेबो गैया दिनै एसटि सार्कोल अफिस दंमोन बेखौबो थंलाव हरबाय दाबो बिडिअ अफिस फैनो गोनां बेखौबो गैया मोनसेबो मोजां बेवहाय इनस्टिट्युट गैया मोनसेबो बेंक मोजां गैया दा बेफोरखौ मावनांगौ जोंनाव बालिराम दंमोन बड'फाया फैयोब्ला रौता आरो बिदिनो हरिसिंगा बालिरामाव थाफैनानै हारिनि दानायाव खामानि होदों बिनु एमएलएआबो बिदि खामानि मावदों जाथिनि मावदों नाथाय दानि मानसिफ्रा मा खालामखो खालि थाखा गावनि न'खरनि मानसिखौल' साख्रि 2 3 होदों जों बेखौ नुबोदों दिनै बिसोरो गावसिनि खुरमाफोरखौ थाखा होनानै थाखा गुबुननिफ्राय थाखा लानानै न'खरनिफ्राय थाखा लायालाफानो इन्टारभिउ गैयाजासे बिसोरो दिनै मा खालामदों 2 3 साख्रि होनायखौ जों नुनो मोन्दों जोंखौ होसोग्रा जों बिएलटिआव जों अफार गोनां खामानि मावोमोन सों नोंसोर बे राबन मोनाव सों गुबुनाव सों आं माथियास बरगयारि जों माबायदि खामानि मावबोदों बे समाव आरो आर्मिजों पुलिसजों होसोजानानै नाथाय जों बिथांमोननिफ्राय जों सिंग्रा थरथिफोर जायाखै जोङो बिथांमोनखौ सनमान होयो जाथिनि लेडार होननानै नाथाय बिसोर सिनायनो रोङा खालि जौ जाया साप्लाय होयो जाया हिन्जाव साप्लाय होयो जाया माथो गावसोरनो थाखा होयो बिसोर बायदि मानसिखौल' बिसोर सनमान होयो जों नुनो मोन्दों बिसोरो मोसा मुफुर लख्रा जिबौ बिसोरो सिगुन सिला बायदि नायनो हाया बिसोर गुबुनफोरखौहाय गावसोरखौ हिन्दी फिल्मनि भिलेन देने अमरीशपुरी शक्ति कापुर उमफुरिफोर बायदि बिसोरो दिनै एक्टिं खालामनानै बर' हारिखौ बबे लामाजों लांनो सानदों जों बुजिनो मोनाखै बिसोरो दिनै जों मिथिगौ दिनै जोंनि इयां सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ जुवा गेलेहोनानै फुजा फाथलाव दिनै बिसोर मा खालामदों
गोदाव सोराव लांथं लुंथं थानानै सोरखौबा सुयो सोरखौबा बुनो नागिरो बेबायदि माबाखौ जों नुफिननो मोन्दों दानि सरकारावहाय बरगयारि नोंथांनि बायदिब्ला दिनैनि दिनाव थारमाने बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय दिफेन बर'नो भट होनांगौ नङासै होमबा आरो बेयाव मोनसे खोथा जिथु दासिमहालागै नैबे बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय नैबे 42 नं उदालगुरियाव बिजाथि हिसाबै फोसावाखै जिथु नोंथाङा रिहन दैमारिनि मुं मख'बाय थादों बेयाव गोबां जिथु रबिनसन मुसाहारिनिफ्राय लानानै गोबां मानसिफ्रानो दिनै बेयाव टिकेटनि थाखाय दाबि खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों बे बेलायाव मा बुंगोन जुदि रिहना मोनो बा रबिनसना मोनो बा बिनि गेजेराव थाक्कारा दिफेन बर'जों सोरबायदिया जागोन बायदि सानदों नोंथां जानाया बिपिएफजोंनो जागोन नों रिहनानो फैया मानो बा रबिनसन मोसाहारियानो फैया मानो बिथांमोना जाथिनि फिरफिलाजों फैनाय मानसि नङा रिहनखौ जों आबसुआ 2001आव लाबोदों आरो बिथाङा मिनिस्टार मोनदों एमएलएबो मोनबाय आरो हाग्रामानि अननायाव बिथाङा गोबां दिनै सम्पति लुथिनो हाबाय आरो मानसि जाबाय बिथाङा दायो डिपुटि बिथाङा चिफ आरो जथेस्थ' बिथाङा दैख'था दं बिथाङा गोरों जाबाय जों बेखौ खुलुमहरो जों सनमान होयो नाथाय गासैबो हारि माहारिखौ लानानै बियो डेभेलपमेन्टखौ मावाखै बिथाङा मावाखै आरो बेखायनो जों बेखौ लुबैयो उदालगुरिखौ जुदि मोनसे मोजां डिस्ट्रिक्ट बानायनो सानदोंब्ला बिथांमोना दिनै जोंनो हगारना होनांगौ बे इउपिपिएलनो हगारनांगौ मानो होनबा बिसोरखौ जों 17 बोसोराव नुखाबाय बिसोर मावा बिसोर बान्दो खालबार बिदिनो मानसिफोरखौ थगायलाबायनानै बाल्थिं बुल्थिं आथुवा कम्बल होनानै बिथांमोना फुस्लायगासिनो दं दिनै रबिनसनाबो बिदिनो बिथाङा बिदों बिथाङा बिदों दिनै बिथाङाबो गोरों मानसि प्रिन्सिपाल एसिएसनिफ्राय बिथांखौ दिनै आइएस बानायबाय बिथाङाबो गोरों नाथाय जों नुबोदों प्रिन्सिपाल सेक्रेटारि थानाय समाव बिथाङा दिनै कौटि थाखा लुथिदों कौटि थाखा लुथिनानै हा लाफैदों मारुलिनि गावनि न'खरनि मानसिखौ बिथाङा मा खालामदों उइदाउट इन्टारभिउ डिटि अफिसाव फरेस्टआव साख्रि होदों जों मिथियो बिथांखौ दिनै जेब्ला एसिएस पास जायो बेखौ बिथांखौ जों दरं डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट होनो नागिरदों आबसुनि बै समाव आनडिभाइडेड उदालगुरि बै सिगाङावहाय अब्ला बिथाङा जेरै एसिएस पास जायो अब्ला बेखौ बरायनानै जोंनि हरसिंगानि कौरियालिनि मानसिफोरा मा खालामदों दिनै बालिराम बर'मोना दोननानै फैदों गुवाहाटिसिम दे नोङो थांदो जों गुबुनखौ होनोसै होननानै गजेन हाज'वारिखौ होनाय जादों दिनै बिथाङा गोरों मानसि नाथाय दिनै बिसोरनो हारिनि गांनाय उखैनायखौ बिथाङा मावनो हाया सासे एफा गिदिर मानसिया दिनै मानो फैनो नागिरदों बेवहाय एमएलए मानो जानो नागिरदों मानो होनना बिनियावहाय जों हाबनो हानाय नङा आं बेखौ बुङो गिदिर उग्रपन्थि गिदिर थिखादार गिदिर अफिसारफोरा मालाबाबो पलिटिक्सआव फैनाङा सासे सिम्पोल मानसिया फैनांगौ सासे मास्टार मानसिया फैनांगौ सासे गामब्राया फैनांगौ समाज सिबियारि मानसिफ्रा फैनांगौ मानोना बिसोरो दिनै मानो होनोब्ला रायजोनि मेगन मोदैखौ बिसोर मिथिया बिसोर जाबाय दादा गें बिसोर गेंसो बिराद गिदिर गें बिसोरो नुवाखै नोङो दुर्गा दासआ मा खालामदों 2 लाख थाखा जानानै सासे थिखादारनिफ्राय आरो बिनि सिगाङाव खालायगावनि पार्टी अफिसाव बिसोर बुख्लाबलायनाय जादों पार्टी फाथायहरदों बिथाङा सासे सिगांनि एजिपिनि समाव मोदैगुरियाव खैराबारियाव बेसेबां न' सावनायाव जयनाथ शर्मामोनजों दिनै मा खालामफादों बर' हारिखौ दिनै आलाय सिलाय खालामनायाव दुर्गा दास मोनहा दं गावनि टाइटेलखौ उनाव दोननानै बियो दिनै मा खालामदों धोरोमखौ गारनानै संकरि धोरोम लानानै मा खालामखो दिनै बियो दास लानानै दिनै इजिपियावबो थाबाय कंग्रेसाव थाबाय दिनै बियो बिपिपिआव फैनानै एमएलए जाफैबाय आरो थाखा जानानै दिनै गोबां भाइरेल जादों आरो बिदिनो शेयार सिफायलायनाय जादों खालायगावनि गावसिनि अफिसावनो आरो बे टंलाव दिनै जानो नागिरदों नाथाय टंलाखौ मोना बेयाव बिजेपियासो होगोन हगारना होलाबायजोब्बाय मानो हगारना होनांगौ माथ्र बियो दिनै हाग्रामाया मा खालामदों दिनै बिजेपिनो फाननानै बेवहाय इनचार्जआ जाबाय जयन्त मल्ल बरुवा बे बिटिसिनि इनचार्जआ आरो बिसोरो फर्मुला बानाय जोंनि बर'फोरनि थैखौ सोबनानै ट्राइबेल बेलखौ सिफायनो नागिरदों आरो 6 सिडुलखौ बिसोरो सेपारेट स्टेट मोनहैनो हागौ बे बर'फ्रा ट्राइबेलफ्रा होननानै दिनै बे मोननै बुस्थुखौ सिफायनो नागिरदों बेखौ बुजियाखै आरो दिनै बेसेबां मुस्लिमफोरखौ होखारदों बे मुस्लिमफ्रा दिनै जोंनि गाग्रा बै घरियासार आरो हरै बै माबाजों हाथिगर साइडजों बिराद थाफैजोब्बाय रावबो बेखौ नोजोर होआखै बेबायदिजों बोरै जानो जोंनि दिनै हा हुआ गैला गासिबो गुबुन हारिनि आखायाव थांजोब्बाय आरो थोथनो जोंनाव गुबुन हारि सोनानै जोंखौ दिनै माइनरिटि खालामनो सानदों बेफोरखौ दिनै जोंनि मानसिफ्रा साननांगौ गोरों गोराफ्रा साननांगौ बेफोरखौ साना खालि बे फैसा थिखाल' जाया जोंनि समाजखौ सेस खालामदों मोनसे गिर्जा मोनसे मन्दिरावनो दिनै भाग खालामजोब्बाय सोरबा बिपिएफआ इउपिपिएलखौ नायनो हाया इउपिपिएलआ बिपिएफखौ नायनो हाया बे फैब्ला बे फैया बिदि जादों बेबायदि जाजोब्बाय जोंनि ख्रिस्टान जोंनि हिन्दु जोंनि बाथौ जोंनि ब्रह्मफ्राव जाहाथे बिदि जाया आं खावलायहरदों जोङो बेलेग पार्टियाव थाब्लाबो धोरोमाव थिग था सान्तिनि थाखाय खामानि मावनांगोन इयुथफोरनि थाखाय खामानि मावनांगोन फरायनायनि थाखाय खामानि मावनांगोन आरो जोङो डेभेलपमेन्टखौ जों लाबोनांगोन माथ्र नों बान्दो मावबाल' खालबार मावबाल' माबा मोनसे दलं मावबाल' जाथि बा एलेखाया डेभेलप जाया
दाबो गोबां मावबावनो गोनां दं उदालगुरियाव इनस्टिटिउटनि गोबां बुस्थु मावनो गोनां दं दा बेफोरखौ जायफोरा दिनै दाखालि प्राइम मिनिस्टार फैनो गोनांमोन बेफोर जेनाखि उद्बोधन खालामनो गोनां इन'ग्रेसन बेफोर गासैबो बिटिआर सक्तिनि गेजेरजों फैनायसो नोङो बे बासबारियावदि नोङो 200 बेसेबांबा क्ररनि गारि कस्ट ट्रेन इन्जिन माबा बानायनाय दाब्बा बानायनाय बेबो बिटिआरनि गेलेफुंनि क'क्राझारनिफ्राय गेलेफुङाव थानाय ट्रेन बेबो जोंनि बिटिआरनि मोनसे सक्तिनि बे मोननैसो फ्लाइअभार बानायगोन बालाजानाव बबा देबरगाव बेफोर गावसिनि जानो हागौ जेबो नङा दिनै जोङो आरोबाव जों खोनादों मिनि सेक्रेटारि जागोन होननानै उदालगुरि बेफोर मिसा जोंखौ भुवा खालामदों पियन सुकिदार बर' बाबु खेरानिफ्राय लानानै सेक्रेटारिसिमबो थाफैनांगोन आन्डार सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि फाइनेन्सनि मानसि थाफैनांगोन बेफोर गासिनो मा होनो बेखौ मामा लिरो मामा मोनसे पास जानांगौब्ला बिसोरबो एसे बेवहाय कट लिरनांगौ जायो रावबो दायित्व लाया दा दिनै मा खालामदों बेफोरबायदि मानसिया अफिसारा फैजोबनांगौबा क'क्राझारा लांदांदां जागोन आरो बेहा बिजनेसनि खोथा दं रिक्सा सालायनानै जायो दखान होनानै जादों क'क्राझारा मालाबाबो बाव मिनि सेक्रेटारि बानायनायनि सिमां हरदों बे मिसा बियो बाव फैया मालाबा सासे फैगोन आन्डार सेक्रेटारि मालाबा सासे बिदि फैनो हागौ जइन्ट सेक्रेटारि नाथाय बेयो जानाय नङा आरो जोङो क'क्राझाराव थांनांगोन क'क्राझाराव दिनै सानसे थांब्लानो जों मोनजोबो बाव आन्डार सेक्रेटारि मोनो जइन्ट सेक्रेटारि मोनो डिपुटि सेक्रेटारि मोनो सेक्रेटारि प्रिन्सिपाल बाव नों एफए मोनगोन नोङो बाव इन्जिनियार मोनगोन बाव नों सिएसटि मोनगोन सुपारिनटेन्डेन्ट इन्जिनियार गासिबो क'क्राझाराव थाजोबो सानसे साननैयावनो खामानि जायो दिनै बाव मावनानै बोरै आरो थांफिननाय बेफोरबायदि भुवा खालामनाया थिग जायाखै जायोबाथ' जादों मोजां जायोबाथ' मोजां नाथाय जाया आं बुङो बे जाया बिसोरो बेखौ थाखा जागोन दा आं खोनादों बे बिल्डिं बानायनायावबो सिख'लायदों एक्स बिएलटिफोरजों सोरबा रिहननि मानसिजों सिख'लायदों बे बिल्डिं दायो बरनगावदि जेलनि खाथियाव बानायदों टेम्परारि बेयावबो बिसोर थिखायाव सिख'लायनायदों होननानै आं खोनानो मोन्दों हाग्रामाया हरदोंमोन बिएलटिफोरनो सोरबाया बेखौ सिख'लायदों जायनि जाहोनाव दिनै बिसोरो दिनै रिहनखौ नाङा रबिनसनखौ नांगौ सोरखौबा नांगौ होननानै जों इउटुबाव नुनो मोन्दों नोंसोर जोरखौनो लाबो जेबो खोथा नङा नाथाय हारिनि मावनांगोन रेहनाबो हारिनि मावनांगोन दिनै जोङो एसेम्ब्लियाव फंसेबो हारिनि खोथा बुंनाय अलखद समाव दानलाय सुलाय जाबोदों गोदो बेनि थाखायबो बुङा आंनो फान्ड हरनाय नङा फैसा हरनाय नङा होननानै बिथांमोना दिनै फंसेबो आसाम स्टेटखौ प्रेसार होआ नाथाय दिनै जोंनि जेनाखि गोदान केन्डिडेट जागोन दिपन बर' सारा बेहा साहस दं गोरों मानसि एमए मानसि इंलिसाव बिथाङा मेजर लानानै दिनै बिथाङा मास्टार मावोमोन उदालगुरि हाई सेकेन्डारियाव बेखौ गारनानैबाबो दिनै जाथिनो मावबोदों दुखिया न'खरनिफ्राय फैनाय दिनै जों बेखौ सनमान होयो मान होयो आरो बोसोरबानि थाखाय हगारना होनांगौ रिहन मोना रबिनसन मोना बाव खुनु पार्टिनि खोथा गैया जों हारिखौ नाहरनांगोन जों सनितपुरखौ नाहरनांगोन धेकियाजुलिखौ नाहरनांगोन मानोना बिथांमोनाव एजेन्डा गैया बिथांमोननि एजेन्डाया जाहैबाय संकस्तु माथ्र मास पास नै जोंनि एजेन्डा जाबाय बड'फाया सानदोंमोन संकस्तु एखेबारे सदियासिम नाथाय बेवहाय नोङो मिसिं दिउरिफोरनि काउन्सिल थानायखाय बिथांमोना बारा संख्यायाव बेखायनो जों गफुरखौ लादेरबाय आरो जोङो ग्रोम गफुरनिफ्राय दिनै क'क्राझार बा बे गसाइगाव श्रीरामपुरसिम रायजो मोनोब्ला हाग्रामाबो सालायनो हागोन सोरबा रन्जन साराबो सालायनो हागोन सोब समायदि नोङो प्रमदआ इउपिपिएलआ सालायगोन बे खोथा नङा दिनै 280 आर्टिकेला जुदि फाइनेन्सआ डाइरेक्ट फैयोब्ला जोङो दिनै 30,000 कौटिसो जोङो मोनगोन माया बिटिआरआ मानो जों 30% दं आसाम पपुलेसन वाइसनिफ्राय दानख'नानै जुदि बिटिआरआव नाहरोब्ला जोङो दिनै 30% मोननांगौ जों दिनै 1100 कौटि 800 कौटि बिदिल' मोनो बेबायदि जों नों जेबो खामानि मावनो हाया बे मोनबा डिस्ट्रिक्टआवहाय आरो बिनि गेजेरावनो 50% जाजोबखायो 2 नम्बर जायो खामानिफ्रा मावा जों बेफोरखौ नुबोदों उन्दैनिफ्राय जोंथ' थिखादारबो नङा नाथाय जों दिनै अफिसारफोरजों रायलायनायाव जों नुनो मोनबाय जोंनो टाइम टु टाइम क'क्राझारनि सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारिफोर जोंनो खोन्थाहरो जोंजोंबो सिनाखि दं बिथांमोना जोंनि खुरमाफोर दं जोंनि लोगोफोर दङ माबायदि 2 नम्बर सोलियो खामानि मावालाफानो दिहुननानै जानाय बिल्डिं लुलाबायजोब्बाय मानसिफ्रा दिनै मोनसे खामानि मावबानो बिथांमोना बिल्डिं लुयो गोदान गारि लायो दिनै मानो जोंनि हिन्जावफोर जारौ हिन्जावफोरनो मानो इसिबां थिखा होदों मोनफ्रोमबो पिडब्लिउ इरिगेसनाव नाय नोङो हौवाफोरखौ नुवा दिनै बिसोर फिसा फिसौखौ फोरोंनांगौ दिनै न'खरखौ नायनांगौ नाया खालि गाज्रि गाननाय जोमनायफ्रा एखे बे समाव नोंथाङा जितु बिपिएफनिफ्राय गोबां जे बर' आइजोफोरनो थिखा बेबायदि खामानि होदों होननानै नोंथाङा बुंदों नाथाय जों नुबाय थादों नैबे समाव ससियेल मिडियायाव गोबां जितु बर' आइजोफोर दङ दिनै अरुण'दयनिफ्राय लानानै गोबां जितु नैबे गेरेन्टि मोनबा बिपिएफनि जि मोनबा गेरेन्टि बेनि जितु 2 लाख रां करि होनाय जि चेक बेनि बेलायावबो गोबां बेले बेजे आरो गोबां जितु बे अरुण'दयखौ लानानै दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों नाथाय नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंदों दि बिपिएफआ बिखेखै आइजोफोरनो बे आसनिफोरखौ होदों होननानै
आइजोफोरनि गोसोआ बिराद गुरै जोङो खृष्टान मानसि आदमारि हौवानि खोथा दंबाव मानो जिबौ सैताना जिबौ लानानै दिनै हावाखौ मानो जिनाहारि खालामनाय फाबाव खोख्लैदों बिसिनि गोसोआ गुरै हिनजावफ्रा सना होबानो फैसा होबानो बिसिनि गोसोआ गुरै जायो गोसो जाबा बे फिसायखौबो गारो जोंथ' नुनो मोन्दों गोबां मानसिफ्रा दिनै गुबुन हारिजों थांनाय थाखा फैसाजों थांनाय न'खराव एसे नांलायबानो हौवाखौ गारनानै थांनाय जों ससियेल मिडियाआव नुदों आरो जादोंबो दा जों बेखौ लुबैया बिदि जानो नाङा दिनै हिनजावफोरनि गोसोखौ बोनो थाखायनो बिजेपिआबो आरो बे गुबुन गुबुन पार्टिफ्रा मा खालामदों बोसोरबायाव 10,000 होदों जेरेस खामै खामै डकुमेन्टसा बिसोर 2,000 3,000 थांखाबाय दिनै दंफां गायनायनिनो मानिबा बिसोरो दिनै थगायनानै 10,000 होदों जों साबायखर होयो हहाय मोनदों आरो बेनि गेजेराव अरुणोदय दिनै खेबसेयावनो 9,000 होदों नाथाय पार्टि वाइसआव लांनो नाङा जायफ्रा बिधुवाफोर जायफ्रा फिसाय मामा हौवा मोनाखै जायफ्रा बुरिनानै थाबाय दुखिया गारि गैया बिल्डिं गैया साख्रि गैया बा बिसोरो रागनानै थाबाय बेबायदि मानसिनो होनांगौ नाथाय बेखौ होआलाफानो बिसोर मा खालामखो सोरबा नों कंग्रेसनिखौ दानदों सोरबा नोंसोरनो फैसा होआबानो दानदों सोरबा इउपिपिएलनिखौ दानदों बेबायदि दाननो नाङा दुखिया गासिबो दुखिया जों मैया दाखाल नुदों सासे बुरै आं फाग्लि जाबायहाय आंनि माबाखौ मानो दाननांगौ बिधवानि मानसिखौ जों बेखौबो खोनादों जाहाथे बिदि जानो नाङा अननांगौ गासिबो आन्दलन खालामदों गासिबो बर' हारि गासिबो गुबुन हारिफ्राबो दिनै हारिखौ मोजां मोनो गावबा गाव धोरोमखौ गावबा गाव न'खरखौ मोजां मोनो मानो दाननांगौ बेखौ दाननो नाङा आंनिबा बेयाव आखाइ होनो नाङा बे स्टेट सरकारनिसो बेखौनो इउपिपिएलनि खुनु बियो नांगलनि बा बिपिएफनि नङा बियो मात्र लिस्टखौ खालामना हरनांगौ दुखियाफोरनि फर्मखौ मोजाङै बेखौ फर्म फिल खालामनानै अफिसारनो भिडिअनो हैनांगौ दिनै जों नुनो मोन्दों डिसि अफिसाव जेव उदालगुरियाव मोनफ्रोमबो डिसि अफिसाव जेव जों हिनजावफोरखौ नुदों फिसा बानानै थाङो रावबो हेफाजाब होआ गाबहैदों बिसोर आं बुंदों नोंसोर मानो फैदों आं होमबा बुङो जोंनि उरुनिखौ दानबाय सोर दानखो मिथिया जाय पार्टिनि मानसिफ्रा नाजावदों बे फर्मखौ बिसोरो गारसोजोबदों माने CID दं बिसना सोर इउपिपिएलनि सोर आबसुनि सोर माबा कंग्रेसनि सोर गुबुन हारि बेबायदि जानानै बेबायदि खालामलायोब्ला हारिया दंस जागोन जों नुबोदों 17 बोसोराव बिदि अयनाय खालामनाय आथुवा कम्बलखौबो दिनै मानसि नायै जोंथ' बिएलटिआवबो दंमोन जों आबसुआवबो दं जों भलन्टियार फर्सआवबो दं दिनै जों बरनगाव आनसलिक दाना होदों टंला आनसलिक दानानै होदों जों पानेरिखौबो दैदेनदोंमोन हरसिंखौ दैदेनदोंमोन जोंनि समाव बिदि नङामोन नाथाय जेब्ला पार्टि दाब्लाय दिनै जोंनि गेजेराव थैलायबाय बुथारलायबाय आरो बिदिनो दिनै जायफ्रा पावाराव थाबाय दिनै बिथांमोना सोरखौबा मनग्लाबदों सोरखौबा जोख्लायदों सोरखौबा बिसोर खुदुमदों सोरखौबा बिसोर जिनाहारि खालामदों सोरखौबा बिसोर बिदिनो न'खरफोरखौ दंस खालामनानै होदों प्रमद बर'नि सरकारनि दिनावबोथ' जिहेतु आइजोफोरनो जे 75,000 बा 75,000 रांनि बे जितु सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय जादोंमोन नोंथाङा जितु बुंदों आइजोफोरनो होदों होननानै जा बै समाव बे प्रमद बर'नि जितु आइजोफोरनि जितु बुरखायनाया बेलेगमोन ना नैबे बिपिएफनि बुरखायनाया आलादा नामा सेल्फ हेल्प ग्रुपनो होनायखौ जों गाज्रि मोना सेल्फ हेल्प ग्रुपनो नोङो जिखुनु पार्टि जा मानो होनांगौ बिसोरो मोनसे गावसिनि एसे हहाय मोनो संख्रि फानलु बा माबा माबि बायनायाव जिहेतु हौवाफोरनिख्रुइ हिनजावफोरनि आइटेमा बारा बेखायनो बिसोर मालाबा फिसायफोरनिफ्राय जेबो मोना हाजिरा मावनानै जाग्राफोर दं अनेक बिदि कम्पानि मावनानै जाग्राफोर दं बिसोर सेल्फ हेल्प ग्रुप दानानै दिनै 10,000 20,000 मोननाया गाज्रि नङा नाथाय बेक्तिगत बे जाहा था होलाबायनाय दा जों खोनादों 2 लाख 2 लाख होदोंनो 50,000ल' गालांनानै 1.5 लाखखौ लांफिनदों सोर लांनो होदोंनो हाइकामान नोङो जोंखौ जेबो खालामनो हाया बेबायदि खालामनानै बिसोर फैसा सोलाबायनानै बिदि खालामदों बेफोरो थिग नङा आरो बे हिनजावफोरनिदि मानसि नायै मोनथाम मोनब्रै टिका होदों बे थिग नङा आङो इउपिपिएलखौ बुंगोन बांद्राय हिनजावफोरखौ बिसोरो बिदि टिका होनो नाङा बिसोरखौ बेलेग लाइनजों लांनांगौ साख्रि होनांगौ सेल्फ हेल्प ग्रुप दाना होनांगौ NGO दाना होनांगौ बा नों क्लास्टार दाना होनांगौ दानाय लुनायाव माबा माबियाव आसार बानायनाय मैखुन बानायनाय बेफोराव जों लांनांगौ बे 10,000 मा बे 1,000बो मोना मानो होनबा बिसोर 1,000 ना 500 लाखायो 10,000आव 500 1000 लादों बिसोरो जिखुनु पार्टि जाया मानो जाहाथे बिदि लानो नाङा मानि खरस जायो बेखौ मावनोसो जों पार्टि दादों जुदि पार्टिनि मानसिफ्रा 1,000 500 800 लायोब्ला बिसोर राननानै मा मोनगोन मा अमा बायनो बे 700 800 जों 3,000 4,000 लायो अमा मासेया जयै फिसिबाबो मा बेसेबां मोनो माथाम माब्रै मोनगोन आदारनि थाखाय दोननांगोन बेजोंनो माहाजोन जाया होयोब्ला जोङो 25,000 30,000 50,000 1 लाख हो मानो होनबा बहुत फैसा थाखायो बेफोर माखासे फैसाखौ जोङो 2 नम्बरसो खालामनाय जायो दा बेफोर जाहाथे आं खावलायो इउपिपिएलखौबो जाहाथे बेबायदि बांद्राय हिनजावफोरनि टिका होनो नाङा जोङो बिपिएफआबो होनो नाङा हो साफा सानै जों खोनायोमोन गोदो सेंग्रा समाव सासेल' दंमोन बाव नेपालि बै रहित डाक्टारनि हिनजाव होननाय बा बे शरद बसुमतारीनि हिनजाव होननाय सासे नेपालि मा नामोन बियो अग्निशिखा नामा जों बेखौल' खोनायोमोन नाथाय दाथ' जिबायदि नुबाय आयु बिमायाबो थिखादार फिसाजोआ थिखादार बिहामजोआ थिखादार जों जेव अफिसाव नुयोलै दा बेबायदि नोङो सोरजों थादों मादों मास मोनसे मोननै क'क्राझाराव थायो
मास मोनसे मोननै थायो फिसाफ्रा मा खालामदों मा थादों हौवाया जोंजों मा खालामदों रावबो जेबो लाया आरो फैसा मोनबाथाय गारि बायना होफैयो दामि दामि बा देखायनायखौ जों नुनो मोन्दों फैसाखौ नांगौ हिनजावफोरनो नाथाय सिस्टेम बानायना होनांगौ बुजायनांगौ मानो मोनथाम मोनब्रै होयो सासे मानसिनो गुबुना मानो मोना गोसोमफ्रा मानो मोना हायथु हायथुफ्रा मानो जारुफोरनोल' टिका होयो बेथ' अयनाय जादोंना बियो हाग्रामायाव जादों बे बांसिन जादों दा बेखौ बिसोर फैसा लबाव हाबनायखाय गारनो हायैनि नै ओरैबो जों गुबुन हारिखौ नुवा हारसाफोरखौ जों नुवा बांगालिफोरखौ नुवा गुबुन नेपालिफोरखौ जों बिदि इसिबां हिनजावफोरखौ टिका मावनाय जों नुवाखैथ' जोंबोथ' बहुत जायगा गिदिङो दिनै जोंनि बर'फोरखौ बिदि न'खरखौ दंस' खालामनो धोरोमखौ दंस' गामिखौ दंस' खालामनो थाखाय गोसोखौ खावनो बाहायनो थाखाय बिदि खालामदों थाखाजों आं दुखु मोनदों लिमिटेड जानांगौ जोंनि हिनजाव थिखादारफोरा जायनो मोनो बेनोनो हरो 20 लाख 30 लाख 40 लाख 50 लाख मोनथाम मोनब्रै होयो बेनिफ्राय समाजाव केलेंकारि जायो जोबथारनायाव उदालगुरिनि साफ्रोमबो भटार्सफोरनिसिम नोंथांनिया सासे जिथु नोंथाङा सासे समाज सिबियारि बे हिसाबै मा खावलायनो थागोन आं बेखौनो खावलायगोन उदालगुरि बासिरिखौ आरो सारा बिटिआरनि बासि इउपिएलआ मोनसे गोदान यां मोनसे बे पार्टी आरो गोरों मानसि दं जायफ्रा दागि मानसिफोर जायफ्रा 2 नम्बर बिसोर खारजोबखाबाय थांथों जेबो नङा जोंथ' पार्टीनिबो नङा नाथाय समाज सिबियारि हिसाबै फुराना आबसु हिसाबै फुराना जों गोदोनिफ्राय लेदारफोरजों थाबोनाय हिसाबै जों दासिमबो दं जों बिदि दाउसेन बायदि बारस्लायग्रा मानसि नङा जेरावनो फिथाइ मोनो बाव थांनाय बिदि नङा आरो जों बेखौल' खावलायगोन आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायगोन दिनै डिफेन बर'खौ जों देरहाहरनांगौ आरो जों इउपिपिएलखौ लाबोनानै 10थासो 12थासो सिट देरहानो हायोबा जोङो सरकाराव किंमेकार जाहैगोन जों मिनिस्टार मोनगोन मिनिस्टार मोनोब्ला जोङो सेन्ट्रेलावबो 3 जोङो एमपि हरनो हाखाबाय दिल्लीयाव बेजों मिलायनानै जोङो बिटिआरखौ जोंनि जेखि सिमां बिटिआर सिमां नुहुरदों एनडिएफबि आबसु आरो इउपिपिआ दिनै सुक्ति खालामबाय बे जाफुंगोन आरो गहपुरसिम जों ग्रोम मिनि स्मल स्टेट जों मोनहैगोन आरो जोङो सोब हारिखौनो लानानै जोङो दिनै मोनसे गोजोन सान्थि डेभेलप जों खालामनो हागोन बेखौनो आं खावलायबाय फैबाय थानाय 9 थारिखआव जे मोनसे फेस जागोन आसामाव बेयाव जों इउपिपिएलखौहाय जिखुनु केन्डिडेट होआ मानो जों बिथांमोनखौ देरहाहरनांगोन मानोना बिपिएफनाव खुनु एजेन्डा गैया बिसोर थगायनाय बिसोर आथुवा कम्बल बाल्थिं बुल्थिं होदों आं बेखौ मिथिदों प्रेसार कुकार होदों बेवबो बिसोर 500 लादों 200 लादों दिनै बेबायदि जों थगायनानै बर' हारिखौ जोंनि रायजो राजाफोरखौ बिसोर दिनै फाग्ला खालामदों थाखा होगोन मा होगोन होननानै बे रिन्जय बर'मोन बिक्रममोन प्रहलादमोन कास्टमोना दिनै हाजिरा मावनानै जागासिनो दङ जों आन्दलन खालामबा बिसोर उन्दै गथ'मोन दिनै बिसोर मोनसेबो समाजनि खामानियाव थाया खालि फैसा दिनै बिजेपिनिफ्राय जाबाय सोरखौबा आरथे होदों जादों बेबायदि लुथि जानानै दिनै बिथांमोना गारि बायदों जोंनि मेगनाव बिथांमोना दिनै दादागिरि जादों बेबायदिखौ जों मोजां मोना बेबायदि मानसि थायोब्ला थगायसुला बेबायदि गोसो गाज्रि बिदि भिलेन थायोबा दाखु थायोब्ला हारिया मालाबाबो जौगाया जानो हागौ बिसिंबो हाग्रामा जों हाजार मानसि दं मानो थांदों बेखौबो जों मिथिगौ बिसोर थाखा दिनै नै चक्लेट जानोबा नै थालिर जानोबानो गथ'फोरखौ जेरै फुस्लायो बेबायदि बिसोरो जोंखौ मानोना जों गांहाबनाय मानसि गोबां आन्दलन खालामबाय दिनै जों भिखारि जाबाय दिनै जोङो गोदाव सोराव दाबो जुदि मानसिफ्रा बिराद साम' फाननानै जायो दिंखिया फाननानै जायो साम' माबा फाननानै जायो गुन्दै फाननानै जायो दंफां बन फाननानै जायो बेफोरखौ नायस'ना बिसोरो बेखायनो जों बैसिनि थाखाय जों मावनांगोन हा हुनि थाखाय मावनांगोन गोबां हाया दिनै गोदाव सोराव जादोंमोन जोंबो बे हाया दिनै आंनोबो थौजिमोन आं मोनबाय गामिनिखौ खालामबाय मेरबां सुबानिखौ आं खालामबाय जों गोबां मोनदों दिनै प्रमद बर'आ सोब ख्रिस्टानखौ नायदों सोब बाथौखौ नायदों ब्रह्मनो गोबां बेबायदि गेस्ट हाउस होदों बिदिनो मिटिं हल होदों आरो बयनोबो होदोंमोन नाथाय जों मोनफेराखै 17 बोसोराव जों मोनाखै जोङो 17 बोसोराव जों बिपिएफनिफ्राय जों सिंग्रा थरसेबो मोनजायाखै जोंखौ अयनाय खालामदों जोंखौ देरहाहरदों जोङो सान हर कार्तिका बे समाव प्रेसिडेन्ट बा आं सेक्रेटारि आंनो थांनानै बिथांमोनखौहाय नोङो जानांगौ होननानै आङो बिथांखौ एमसिएलए जोङो हर सान देरहाहरदोंमोन आं बिथांनाव दिनै साहा कापसेबो लायाखै आं दाखालि रायज्लायहरदों बिथांजोंहाय दिनै बिथाङा गोबां हा लाबाय दिनै बिथाङा दिनै बिजेपिनिफ्राय बिपिएफनिफ्राय बिजेपि आरो बिपिएफआव हाबबाय दिनै बिथाङा मेम्बारबो मोना चेयारमेनाथ' बादि दिनै जेबो मोना बियो आं दाखालि थरख' जादों बिथांजों नोंथाङा जोंखौ दिनै अयनाय खालामनानै दोनदों हरसिंगाखौ अयनाय खालामनानै दोनदों थ्रिदिबाबो हाया बिथाङा यां लेडार जानो हागौ जों आन्दलन खालामबा बिथाङा उन्दैमोन दिनै बिथाङा स्पिकार जाबाय आं बरायो हामबाय होदों मोजां मावलां नाथाय नोङो बैखौ सोंखारिनाय बैखौ मानो खालामनाङा गोबां जों नुदों मिटारामाना दिनै रांख्रबजोब्बाय पापजोंनो रांख्रबजोबदों सोरबा थैलांबाय दिनै बनजारमाना रांख्रबजोब्बाय मानो बिसोर बिराद अयनाय खालामनो जों नुनो मोन्दों बिसोरो दिनै लादेन बायदि जिसिबि जों
जावनानै न' लुदोंमोन दिनै हाबदान जाबाय मालायनाव थांखु बिनानै जायो मोसौ गुमै बियो दा मालाबा इउटिउबाव मालाबा कंग्रेसाव मालाबा इउपिपिएलआव मालाबा आरो नांगोलाव थायो स्टेबिलिटि गैया था नोङो नांगोलावनो थानानै बिपिएफआव थानो मोजां माव हारिखौ सिबि नाथाय मानो बिदि बास्लायबाय थायो बेलाय ओरैबा ओरै दिनै मा जादों सासे इएमआ बिदि मालायनाव थांखु बिनानै जायो नामा मोसौ गुमनानै साथा हमनानै थायो फेन खान्दानो रां खर'जोब्बाय पापजोंनो बियो दिनै मा जादों बेमार जानानै ओइड्स बेमार बायदि सुगार बेमार जानानै थानांबाय बिराद अयनाय खालामदों बियो होखारहरलाबायो मानसिफोरखौ हिनजावबो थांबा साहा होयो फैसा हरो बोराय बुरि थांबा सोरखौबा होदाव हरो बेबायदि जों बोरै जानो जोंबोथ' हारिनि मावबोदों जोंबो जेल जादों 45 दिन बिएलटिनि समाव आं मंगलदैयाव हा हु फाननांदों 5 बिगा बिफानि हाखौ आं फाननांदों दिनै आदायाबो जेल जादों आंबो जेल जादों होमबाबो जोङो नांगलनिफ्राय जों सारेनाबो जायाखै नाथाय जोंखौ सिनाया बिथांमोना गावसोरखौ दावहारु गावसोरखौल' हारि अनफावरि होननानै सानो आं दिनै बिथांमोनखौ थैनो बाद होयो मावला आं हारिनि दाबो सम दं रिहनाबो सम दं रबिनसनाव सम दं हाग्रामा सारा सम दं नाथाय बेबायदि हारिखौ जोख्लायनाय सोरखौबा सावनाय सोरनिबा न'खौ सावनो होनाय सोरखौबा बुथारनो नागिरनाय जौ जुवा सेंग्राफोरनो गेलेनो होनाय बेबायदि गें बेबायदि अस्त्रजों थांफिनोब्ला जोंनि बर' हारिया सानसे मोदै रथ' रथ' गाबनानै मालायनि आथिं सिङाव थानानै बैनानै जानांगोन बे हारिया आरो थानाय नङा मानोना ब्राह्मिनफ्रासो सालायदों ब्राह्मिनफ्रा सानसे समाव फुजा फाथलाव बाहायोमोन दिनै बिसोर खाजु बादाम जायो गाइखेर थालिर आंगुर जायो बिसोरनि ब्रेना बेलेग जों बिसोरजों हाया जों 100 लानो हाया जोंनि गथ'फ्रा दिनै बिथांमोन सालायनाय बे देशआ मा जानो थांगासिनो दङ मोनफ्रोमबो जायगायाव दिनै बिसोरो मोनफ्रोमबो गुबुन पार्टि सालायनायाव बिसोरो दिनै एसआर लाबोनानै सोरनिबा भटखौ दाननानै सोरखौबा सोनानै बिसोर मा खालामनो सानदों हिन्दुजिम खालामनो नागिरदों मोनफ्रोमबो समाजखौ हिन्दुजिम खालामनानै दिनै मुस्लिमफोरखौ ख्रिस्टानफोरखौ सोरखौबा आउट खालामजोबनानै बिसोर मा खालामनो नागिरदों दिनै रुल खालामदों बेफोरो थिग नङा डेम'क्रेसियाव सेकुलार कान्ट्रियाव दिनै बयखौबो जों नांगौ जोङो हिन्दुखौबो नांगौ ब्रह्मखौबो नांगौ जोंनि ख्रिस्टानखौबो नांगौ मुस्लिमखौबो नांगौ बाङालिखौबो नांगौ नेपालि गासैखौबो नांगौ बेसो सान्थि मोनसे फख्रियाव मासेल' ना थायोबा माब्रै नुयो दिनै बे मोनसे देश जोंनि बे डेम'क्रेसियाव जोङो बयबो मिलायना रायजो जानांगोन बयबो डेभेलप जानांगोन जोंनि 26टा जन'गोष्ठी दं बे बिटिआरआव बिसोरनि राव भाषाखौ जों लांनांगोन बिसोरनिखौबो जों नायनांगोन डेभेलपमेन्टखौ नायनांगोन जोंल' जानानै गुबुना जुदि रसा नाङोब्ला बे मोनसे डेम'क्रेसि जानो हाया आंल' खौथि थाखा लानानै खौथिनि न' लुनानै हा बायनानै बेखौ आलाय सिलाय खालामनानै गुबुनखौ बेयो मालाबाबो धोरोम जानो हाया आं खावलायदों मोनफ्रोमबो पार्टिखौ इउपिपिएलखौबो सरकाराव फैयोब्ला दुखियाफोरखौ अननांगोन जोंनि इयुथफोरखौ नायनांगोन फरायनायनि मेन जेनाखि सुपार 50 खालामदोंमोन गोबां ECS IS बिदिनो एकाउन्टेन्ट जादोंमोन सोरबाया माबा माबि जादोंमोन दा बेबायदि लाइनखौ लांनांगोन बड'फानि सिमां आरो बिदि बिटिआरनि सिमां जों बेखौहाय इयुथफोरखौ गोजौआव लांनांगोन नङाबा जानाय नङा बे जौ जुवा दादागिरि गेंजों जेबो जाया हारिया दंस जागोन बेसेबां जोंनाव उग्रफोरनि थागोन बेसेबां जोंनाव गें थागोन जुवादारि थागोन सिखाव दाखेत थागोन बे हारिया पेरेलाइस बायदि जायो बेखौ जों मिथिबाय जोंनो नांला अस्त्र जोंनो जौ जुवाखौ नांला दानलाय सुलायखौ जोंनो सान्थि गोजोन नांगौ हरनि 12टा 1टासिम गुबुन हारिजों हाबा जालायनाय बेफार बानिज्यआव थांनो हालायनाय जों बेखौ नांगोन बिदि होननानै जों हा हुखौ जों गुबुननो हगारनो हानाय नङा जोंनि हा हुखौ जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लक 1950नि जेनाखि एक्ट जेनाखि 1947आव 1886 जुदि होलांदों साइमन कमिसना दिनै भीमराव देउरि मोनो दिनै कालिचरन ब्रह्म मोनो थजेन ब्रह्म मोनो जों बेबायदि आयेनखौ जों लानांगोन दिनै गैला 48टानि गेजेराव दिनै 32टाल'सै दिनै जोंनि कालाइगावआनो देरसिनमोन नाथाय बाव जोंनि हा हुआनो गैला बेफोरखौ मानो नोजोर होआ बेफोरखौ नोजोर होनांगौ जोंनि सरकार जोंनि दैदेनगिरिफ्रा खालि बे थिखा राननाय खालबार बानायनाय बान्दो बानायनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय सोरबा 2 लाख 10,000 होनायजों जाथिया डेभेलप जाया बेखौबो हो नाथाय जोंनि हा हुआ रैखा जानांगोन जों सान्थि रायजो मोनजानांगोन जों बेफार बानिज्यआवबो आखाइ होनांगोन जेरावबो जों आखाइ होनांगोन अब्लासो बे बर' हारिया जौगागोन आं बेखौ खावलायबाय नोंथांमोनखौ धन्यबाद होबाय आरो उदालगुरि बासिखौ फैबाय थानाय 9 थारिखआव बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंनि सिमां जेनाखि सिमां नुदों सनितपुर गहपुर आरो बे माबाखौहाय धेकियाजुलिनि बर' रायजो राजाफोरखौ बिटिआरआव सोनानै जों ग्रोम ग्रोम मिनि स्टेट खालामनो सानदों बे जाहाथे जाफुङो आरो बेयाव हाग्रामा साराबो मदद होनांगौ मानोना मोनसे पार्टिया मोनसे काउन्सिल सालायबाय थानो हाया नोंथाङाबो सालायनो मोनगोन थाखाया डाइरेक्ट फैयोब्ला नोंथाङानो दांनो मोनगोन आरो बेयाव बयबो सापर्ट खालामनांगौ आरो जों दिनै सान्थियै बिदा फंबाय नांलाया लाफानो जाहाथे बिदि सावग्लुं सावला बुला बुलि आरो गाज्रि रायनाय आं खोनानो मोन्दों गाज्रिल' बुङो होसोनांगौनो बुथारनांगौनो माबा खालामनांगौनो दावराव देख्रेब सारमोनानो दिनै बुंदों डिफेन्सखौ एखे फेजेननांगौ जोंनि मानसिया होनाङा सोर जोंनि मानसि बेलाय बयबो जोंनि मानसि गुबुन हारियाबो जोंनि मानसि
बर'फ्रा होनाङानो बाथौफ्रा होनाङानो ख्रिस्टानफ्रा होनाङानो बेबायदि मथलबजों बुंनो नागिरदों दाउरे देख्रेबमोना जों उन्दैनिफ्राय नुयो आबसुआव दंमोन बिथाङा सेन्ट्रेल आबसुआव बड'फा थानाय समाव जों गुरु हिसाबै मानियो नाथाय बोराय बैसोआव बियो दिनै मानो बिदि गाज्रि बुङो मालाबा बुङो नों आबसुआव थानो नांला नोंहा फिसा फिसौ जाबाय नों ओंखारदो गोबां गथ'फोर दं मानो आबसुनि आफादगिरि जादों बिदिबो बुंबाय बियो आरो दिनै ओंखारनानै मोनसे पार्टियाव हाबबाय बेयावबो दाय जाबाय माबायदि गोसोनि मानसि बियो गामियावबो आं खोनादों बिथाङा गामिखौनो खावनै खावथाम खालामो मोनसेबो स्टेबिलिटि नङा फैसा मोनबानो दिनै जायो माबा बर' हारिखौ बिटिआरखौ माने रैखा होनाय मोनसे माबालायनो बियो मा होनो बेनि पार्टिया माबा मोनसे पार्टि दं बेहा माने बेबायदि जों बै वेस्टार्न क'क्राझारजों सासे मानसि दं मोनफा पार्टि दङ बेलेग बेलेग बिदिजों बोरै जानो बिदिथ' जानो नाङा था नोङो बिपिबावनो नोंबो एमसिएलए गेले एमएलए गेले नङा होमबा मोजां दैदेन माबायदि बेले माबा रैखाथिलायनो बर' हारिखौ रैखाथि होलायनो बेबायदि गाज्रि बुंनायजों बर' हारिखौ रैखाथि खालामनो हाया नों बन्सखौ रैखा खालाम बिएसएखौ रैखा खालाम थाफा बिथांमोनजों बिपिबाव एडभाइजार जा हाग्रामा सारजों थाफानो खामानि माव हाया बियो बर' हारिखौ रैखा खालामनो थेर बेथेरसो खालामगोन बे बोराया सासे बोराय मानसिया बिदि जानो नाङा मोजां बोसोन होनांगौ आरो आं बेखौ बुंनाय जाबाय बिथांखौहाय हाय नंगौ बिथाङा जाहैबाय मोनसे समनि जि हरसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव गाहाय नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबोनाय बिथां माटियास बरगयारि आरो बिथाङा आथिखाल हरसिंगा ओनसोलजों लोगोसे उदालगुरि जिल्ला नाङै सासे गोख्रों समाज सिबियारि हिसाबै मिथिजानाय आरो दिनै बिथाङा गावनि जि मोन्दांथि आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय जिथु बिसायख'थि आसाम आयेन आफादनि आरो बेयाव जाबायदि बिजाथिखौ दिनै रायजो राजाफ्रा देरहासार खालामनानै जि फैगौ समनि थाखाय सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै बा सासे गोख्रों एमएलए हिसाबै दैथायहरनांगौ बिनि सायाव गोबां बाथ्रा जोंनि सिगाङाव बुंथिनानै होबाय बे समाव आङो बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारि